खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लगजों नोंथांमोनखौ फिनखौ साबार बावबाय सय माजिजों फवारनाय महरला सोनाफोर दामुगा इउटुब ब्लगखौ फरायजोबो सेलांमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो आङो बेलाय माथो आंनि नर्माल माने देलायोबा मालाय अट'मेटिक आंनि बुंनांगौ इन्ट्र'फ्रा फैखायो अखाजों अखासो दादेरबालाय बहाथो फैनो ना सोनाफोर बे थांबाय टपिकआ ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो ना थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै दसेयावनो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय बिराद गुसु दिनै एकदम सादा सिदा खिथानानै लाखायो दुगैना दुगैया गेरेन्थि गैया ओमफ्राय दायो सान्दुङा था ओंखारबा दुगैनोबो हागौ आरो ना थ' आङो आखायाव लानां सोनाबाय दिनैनि आदारा आं माबा थांखो नै टेने है साननै मोनानि एसे गोबावसो जाबायमोन जायैया थ' लानानै फैलायबाय जानोसैलाय बेखौ माजों जागोन होनोब्ला येले आलु लोगोसे नैबे कफि फिसासा दंमोन आरोना बिखौबो होगोन खुनु खोथा गैया मालाय अमाजों कफि जायोबा आं यै दाख्लै खनसे जादों गोथाव मोनदों आं ओमफ्राय नै सेस रावखौबो दांनो होआ आंखिनिया ओमफ्राय नै सोबै बिदिसो जि मोजां जिरनानै होनो नागिरबाय आङो दांहोआ सोबै नै सेस थाइनै खमलाया सुइनं 40 थाखा बिफानि आमोलाव आंथ' दांखायाखिसैनो बिदा फैबाबो हब्रायो बिदाया थाइसे जाखुमानो मोनबाय ओमफ्राय नै नायदो आंनि फिसाफोरनि अबस्थाखौ आरोना दा बै जोब्बा बेखौनो आरो थिखांना होफिनगोन आं प्लेटाव मिन्थिया आं सोब्बाय थाथों गावनो ओमफ्राय आं एसे लाजिनोबो ओंखारलायलांबाय मानो होनबा नैबेखौ आङो उफाय गैया आं बेयावनो देगोन नालाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो मोजां मोनग्रा जाबाय आरोना उफाय गैया ओरैनोबा बिनि थाखायनो मा कमेन्टआव हरजाखांबाय आरो गोदाव सोराव कमेन्ट हरनायनि उनावबो आरो गोदाव सोराव दाननायनिबो आरो बुंजालायबावनायसो बेयावनो देबावगोन नै नो टेनसन सोलियोबा मानो ओमफ्राय खिन्थु सासे सिस्टारा बुंदों दे बायनाय बुस्थुखौ इस्तेमाल खालामनो हामा होननानै बाट मा खालामनो आं गैथ'यैखाय इस्तेमाल खालामथ'बाय आरोना आं खोनानाय मथेबा आयना बायनायखौसो इस्तेमाल खालामनो हामा होननाय खोनादों खिन्थु थौसि अबेसे थौसिया उनावबो बिदि बायखाया खोमालै आं मिन्थिया थौसि बायनायखौबो हामा खोमा बाहायथ'नोसै ओमफ्राय आं बाजाराव थांबाथाय लानानै फैनोसै आं बाजारावबो बिदि थांनायानो जायाखै आरोना आङो सानब्रैसोआनो जाबाय होनजासै बे खाथियावनो मैगं मोननायखाय बेखौनो जानाय अमा बेदरबो लाबोनानै जायाखै नालाय थांनायानो जायाखै नै बाजाराव थांनांथारनांसिगोन जानाय नंला थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै दसे नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो दुंबुर आरोना थ' साराया दिनै गुवारखौसो लालायदों आरोना मिनिनानै थैगोन साराय फिसायावबो जाथारो थेवबाबो आरो माने बे कफिखौ एसे ओलांगा एवनो साननानै आङो साराय गुवारखौनो लाबाय आरोना ओमफ्राय साराया दुंस्रोखाबायमोन एवनोसै आरो माथोबाव सोर जाफेरखो दे माइखौनो सोबफिन जाजायो मा होनो कबिजों मा होनो दाउ बयलार सोर जाफेरखो मिन्थावथाव आरोना सोरबाफोर जाफेरनाय दंबा कमेन्टआव गारलानानै होलांबानो जाबाय आं दाख्लै जाखांबाय ओमफ्राय दा खनसेबाव आरोना बेबो मेजेमखा नालाय जेबो माने गाज्रि मोनजाया आरोना थिगैनो मोनजायो आरो कफियाबो मोजांखा नालाय बास जाबाय सामब्राम लागाव बानलु गुन्दैखौसो हरगोन आरोना जोबनानै आरो आंना जोब्बायसो होनबावदों माबानायसै बेखौ जों सानैया संख्रि बानलु लगायना जानांसिगोन मा उफायबाव थौसि आखाइ खान्दाजों देना लानायखौबो एसे हरबाय आङो गैलाहाय खमला बिबाय थाबाय गैला र' आं बेखौनो एसे बेलथाय माबानानै होनो देनो ओंखारगोन खम जारला जोलै माखाजों जाथो फ्रोम जाबाय खिन्थु मा होनना बुङो ओरै फिसाजों नाराफोरावनो आंहा नै साइडआव सिथाबसोलायबाय आरोना बाखि बिदि सिथाबाखै थिगैनो दङ है मा मावलायो नांगौ हरसै आं र' बेखौबो हरसै खुनु खोथा गैया मालाय गथ' अरुणाचलनि मानसिफोर बार रुनानै जायो जोंहालाय आरो मा आंनाबो बिदिनो खोबहाब एवनोसै आगोल ओमफ्राय नै आंनि फिसाया दिनैसो सेरेलेक्सखौ बिदि जाफेरदों आरोना नांबावगौनो आरोखि बेसेबांबा गोबाव जानाय सेरेलेक्स दङना सनाफोर बै आमोलाव मालाबा बायनाय खनसेबो जायाखै आरोना होनबा बिराद मोजाङै पेक खालामनानै दोनदां दहाय ओरैनो खनजादों र' आं सना दहाय ओरैनो जादों आरो बियो नुफ्रांनानै पेकेटखौ होनोसै लोखि होनोसै आं लखबनानै लोखि सना मा नों गोथाव मोनदों तारमाने आंनि फिसाजोआ जाफिननाय जानो हमबाय आरोना मा सोखो दान्दिसे उनावनो सेरेलेक्स एसे सिगाङाव खमला आं मा होनबावनो आरो दे जादो मा दा
जानो हागोन नामा दे जा आइया सुरि दासो गोथाव मोनबाय ओंखायनो मालाबा जागोनदां साननानै दोनखाथारदोंमोन आङो जिरायलायनोसै सना दे ओमफ्राय अमानि नामा होननानै सोंग्रोलायबावदों फार्स्टआव माथो गुन्दै बायदि मोनदों खोमा नों अमानि सानदों मा अमानि सानदों अमानि नङालै मा नोंनिसो जादो दे बानलु गुन्दैखौबो एसे सारलानानै हरबाय नै सिथाब दावबाथाय माबानो नागिरो ना थालायाव सिथाबाखै सिथाबनायालाय खिन्थु नैबे साइडनिखौ गाज्रि मोनबाय आंना टाइमिंआ मिलायाखै माने एरनाया फिसाजोजों थानानैनो नामाहाबबाथाय बिदिनो जायो आंना माइ समाव जायो दाबो दै एसे होनानै लाबाय ओमफ्राय रानहोनोसै फाजा बायदिसो जाहैखायो आरोना मानो होनबा कफि दं सैब्रै आलु दङ एसे बिदिनो जानो हाखायो नालाय जेबो एक्सट्रा ओंख्रि गैया फिसाजोआ गाइखेरजों जागोन जायोबा मजेदार लुक्सआव सफैहांबाय फिसालायाथ' खननैसै मोनामसुफैनाया आरोना एकदम मोनामगासिनो दं जाहैदों गाहाम मलनो ओमफ्राय एसे एकदम रानहोबावगोन साननाय बायदि जायाखसै एसे आलदासो सानदोंमोन आङो ओमफ्राय माथो खालामबावनो ओमफ्राय टमेट' थाइनैबाथ' बरिया जागौमोन टमेट'आनो गैयाबा लायाखैनोबा कबि सबिफोरा मोनजोब्बाय आरो आलु थालु ओमफ्राय जेबो नाफ्रा गैया अर फिसा होननानै एसे आरो फोरानबावगोन जाबाय फाइनेल लुक साखिनायथ'वाखै आरोना बाट जाबाय बेनिफ्राय आरो मा रानबावनो जेबोआनो गैला राननो लागा जाबाय दाबो बरिया नै आलु हारसिं गेब्रुलायबाय आरोना जाबाय थारमाने ओइखौ लिलुलु साखिनायसै नैखौ थानो हाया मोजां मोनथारनानै जानो लुगैनानै संनायखौ आङो साखिनायथारो आरोना फेग्रा नंलाया आखायावनो दद'सो मा दद'सो जाया ओरैनो लब जादों नों जाया खोमा र' हरनो आङो जायोना जाया संख्रियाबो नांखाबाय ग्रोब ग्रोब बन्द' खालामसै संनानै जा बेबायदि मालाबा गोथाव मोनजायो आरोना दा आं संनो हायोमोन कफि आलु लाब्रा बेदर भाजाफोर आंना खनसेनो ज' आरोना जानो हाखायो नालाय आरो माथो मोननै संबावनो नोंखौ नायनो नोंखौ बोरै नायनांगौ टेबोलाव गाखोनायखौलाय गाज्रि बुहुद ओंखारबाय गिबायसो आङो दा कमेन्टखौहाय गुसु बोथोराव गुदुं जायाबालाय आरो माथोना जाखानोसैबो बेनिफ्राय सासे आगैया बै भिडिअआवनो कमेन्टखौ हरबावदों मुसुगुर बानायनायनियाव आरोना बानायनायाव सायोना साया आब' होननानै थ' आगै आङो मिन्थिया सायना साया बाट टेटु बानायनायाव एसे ज्रेम जेरै मोनो बिदिनो मोनो होननाय खोनादों आङो ओमफ्राय आंबो एक्सपिरियेन्स गैया नालाय मोनथिया साखागोन एसे मोदोमाव थुजानाय टेटु टाइपनि बुस्थुफ्रालाय ना जेरै मोदोमाव सायो बेबोथ' मोदोमानो जाहैबाय खिन्थु माबाफोर मेडिसिन होननानैसो माबायो नामाथाय आं बेखौ मोनथिला आरो बेखौबो सोंनाय जायाखै आरोना आङो ओमफ्राय आं मोनथिया आरोना एनिफ्राय थौसि आखाइनि बेलायाव सासे बिमायाबो जा कमेन्ट हरबाय एबार बिमा गोलाव गिदिरखौ बायनानै लाफैखादों होनबाय आरोना थौसि आखाइखौ थ' येस बिमा एबार आं बे एकदम मजबुत गिदिर गोलावखौनो बायनानै लाखानोसै मा होनो देबानो एकदम ख्रा होलायनाय आरोना जाहाथे एकदम जला जलिखौबो चान्स गैया आरोना गावोबा बै माबायासो थौसियासो फ्राद गावलायनायखौसो बायनानै लाबोनोसै आंबो बेनो आंनि दालि साजायनाय आरोना कफि सैनै लाबाय ओमफ्राय नै ओंखामखौ एसे जमा खालामनांगोनहाय बाराद्राय बोरैबा नुद्रायथारो ओमफ्राय एसे नै हाद्दि हारा दङ बयलाराथ' हाद्दि हारा बेस्ट आरोना थुमलाबायनानै लानोसै गोरान बिमाया ओरै साफ साफाय खालामनायाव जि गोबाव टाइम लाबायना ओमफ्राय नै फिसाजोआ आं जाखां गावखौ फोसाबदोंमोन नालाय नै बेस्रा आयै अन्थाव बाथाव बिदाजों मबाइल नायफानानै बिदाया मबाइल नायदोंमोन नालाय नै खुनु बेला बिदि उन्दुफेराना बाबा गैया दिनैसो हंलेलि हाथाय थाइसेसे नुजालायनाय उन्दुबाय सिदा आयै सनालाय फुंनिफ्राय दासो लामानि महरखौ नायबाय आरोना आङो बेदराबो बेलेग लायनायसो नालाय ओंखायनो ओमफ्राय नै सानसे सान्दुं गैया जेरावबो ना बेयावल' बुजिना मोनला आरोना दाख्लैफोरथ' नोङो माबायदि माबा जालायबायमोन मा होनो एसे गरमसो मोनलायलायबायमोन आं मागो बायनानै गरमसिगोन आं सानलायलायबायमोन आरो लागावफिनदोंसो माथो नै सानथाम लागाथार बारबो दंबावलायो नै नालेंखर बिफाङाबो लोहो मावलायलायनायसो बिदियावलाय आरो माथोबावना बयबो गुदुं नै सर'फ्रानो मानसियानो गैया फिथा एवनानै गुदुं जानाय दिनसो आरोना एकदमबारे पक'रा फिथा गुदुं
गय गोथां एकदम फाथै गरम दुंबुर मोनजाबा मोजां मोनसिगौमोन गैया नै थिफिफिसो आंना गोरा ना हाथाया ख्रे होनलायलायनाय ओमफ्राय बेखिनि थान्दाखौनो मादि मोन्दों जोंहा ओइ माखासे थान्दा जायगायाव थाग्रा जम्मु काश्मीराव थाग्राया मादि मोनगासिनो दं आरोना बिराद थान्दानो बेस्राफोर मा खालामनो रडजों अर सायै सायैसै जोंहाथ' राजादि दंबावोसो फाथ्ला सुइटार गाननानै आरोना उफाय गैया दसनाफोर दा ब्लग्सखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो आरोना आंबो एसे रेस्ट लानोसै जाखां लोंखां मालाबानो 2:30 बाजिलायबाय आरो जायफोरा आंनि बेखिनि गालाय गुजाय ब्लग्सखौनो नायलांबाय फुरायहाय माने मा होनो बेनो आंना जिबनानो बेनो नालाय बेखौनो शेयार खालामनाय जायो आरोना बाखि बेलेग कन्टेन्ट बा देखायबाय गैयाबाथ' बेनोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय